खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। अट' आरो बलेर' पिकआप गारिजों मोगा-मोगि सौग्रावलायनायाव साब्रै सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसेनो सासेया जोखोम। बिजिरगिरि सन्जीव खान्नाया भारतनि 52थि चीफ जास्टिस एबा गाहाय बिजिरगिरि महरै समायखिरा लाबाय। केरालायाव सासे आइजोखौ देगारजों सुथारदों। सा 100निबो बांसिन खौरांगिरिफोरा सामागुरि पुलिस थानानि मोखाङाव धरना होदों। सामागुरि उफ्रा बिसायख'थिखौ लानानै सोमजिनाय हिंसायारि जाथायनि थाखाय सानै पुलिस अफिसारा थफ्ला बोननांदों। बरपथाराव बिस मोनजाफ्रांनानै सा 50 सुबुङा देहा फाहामसालियाव थानांदों। नव सरनियानि बेरेखायै अबर सुरक्षा कमिटिनि नेहाथारि जन दासनि खौरांगिरि मेल। करीमगन्जनि मोनसे इथा भाटायाव गिख्रंथाव अर खामदों। डेंगु बेरामजों सा 4533 सुबुंफोरा भुगिनांदों लोगोसे साथाम थैदों। मसलपुराव 14थि बाक्सा जिल्ला बडलेण्ड मुंख्लं जोलुर गेलेनाय बादायलायनाया जागायबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। बराक सेरफांनि काछार जिल्लानि सिलचर कालिन्द लामायाव रानीखातनि खाथियाव थानाय भैरब नगराव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव साब्रै अट' रिक्सायाव गाखोनाय सुबुंफोरनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। बे दुखुनांथाव जाथाया गंसे अट' रिक्सा आरो गंसे बलेर' पिकआप गारिनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनायनि जाहोनाव जादोंमोन। बे जाब्रबथायाव साब्रै सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसेनो अट' सालायग्राया गोब्राब जोखोम जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। जोखोम जानाय गारि सालायगिरिखौ गोख्रैयैनो फाहामथायनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव लांनाय जायो। बे दुखुनांथाव जाथायनि उनाव ओनसोलनि थागिरि सुबुंफ्रा रागा जोंनानै सिलचर कालिन्द फोनांजाबनाय लामाखौ होथेदोंमोन आरो इयुनाव बेफोरबायदि जाथायफोरखौ होबथानो थाखाय स्पीड ब्रेकार फज'नो थाखाय दाबि खालामो। बबेखानि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै थैनाय आरो जोखोम जानायफोरनि सिनायथिखौ मिथिनो हानाय जायाखै। बिजिरगिरि सन्जीव खान्नाया बिजिरगिरि DY चन्द्रचूडनि आजिरा लाखांनायनि उनाव मैया समबारखालि राष्ट्रपति भवनाव खुंजानाय मोनसे फोरबोआव भारतनि 52थि चीफ जास्टिस एबा गाहाय बिजिरगिरि महरै समायखिरा लाबाय। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुनि बे समायखिरा लाहोनाय हाबाफारियाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, लेङाइ हादोरगिरि जगदीप धनखाड़, रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंह, मिनिस्टार अफ पार्लियामेन्टारि एफेयार्सनि मन्त्रि किरेन रिजिजु, मोब्लिब गोहोनि मन्त्रि मनोहर लाल खट्टर, बारग' चीफ जास्टिस एबा गाहाय बिजिरगिरि DY चन्द्रचूड आरो गुबुन गेदेमा सुबुंफोरनि नुजाथिनायाव हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ समायखिरा लाहोयो। मख'नो गोनांदि चीफ जास्टिस DY चन्द्रचूडआ 10 नभेम्बर खालि 65 बोसोर बैसोआव गाहाय बिजिरगिरि मासिनिफ्राय आजिरा लानायनि उनाव आथिखालाव सन्जीव खान्नाया भारतनि 52थि चीफ जास्टिस महरै समायखिरा लाबाय। केराला हादरसायाव थानाय एर्नाकुलम जिल्लानि सिङाव थानाय पेरुम्बापुर जायगायाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय, जेराव 27 बोसोर बैसोनि सासे आइजोखौ देगारजों सुनानै जिउ खहा खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि दायनिगिरिया सासे आइजोखौ देगारजों सुखांनायनि उनाव गावबो देगारजों सुनानै आरो बिस लोंनानै थैनो नाजादोंमोन। कच्चिनि गंसे सोरखारि मेडिकेल हस्पिटालाव फाहामथाय लाखांनानै फैनायनि उनावनो बेखौ पुलिसआ खानाय जायो। दायनिगिरिखौ 23 बोसोर बैसोनि महर आली होननानै सिनायथि होदों। देगारजों सुजाग्रा जोखोम जानाय फरिदा बेगम आरो दायनिगिरि महर आली सानैखौबो फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो फरिदा बेगमा जिउ गोमायो। दासान्दि महर आलीनि बेरेखायै बुथारनायनि दायाव भारतीय न्याय संहितानि दफा 103 साब क्लज 1 नि गेजेरजों पुलिसआ साजा जाबसिननानै होनाय जायो। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन होनाय बायदियै सामागुरियाव आसाम पुलिसआ बावैसो सिगां खौरांगिरिफोरनि सायाव गाग्लोबनाय जाथायजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ खादों। हमजानाय सुबुंखौ ताहिर उद्दीन होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि ओनसोलाव उफ्रा बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिनि समाव खौरां बिजोंनि सुबुंफोरनि सायाव हिंसायारि गाग्लोबनायनि जाथायाव लोब्बा थानायनि थाखाय
ताहिर उद्दीनखौ खानाय जादों होननानैबो मिथिहोदों। बेजों लोगोसेनो बे गाग्लोबनायाव लोब्बा थानाय सन्देह गोनां 3 सुबुंफोरा आथिखालाव खारखोमानानै दं होननानैबो सुलुङाव फोरमायदों। खौरांगिरिफोरखौ गाग्लोबनायनि उनाव चामागुरिनि सा 100निबो बांसिन खौरांगिरिफोरा रबिबारखालि चामागुरि पुलिस थानानि मोखाङाव धरना होयो। सोमावसारगिरिफोरा जाथायनि खौरां फोसावग्रा खौरांगिरि नीलोत्पाल बरा, नब बरुवा आरो गुबुनफोरनि सायाव गाग्लोबनायखौ गोख्रोङै सोंखारिदों। कंग्रेसनि मावथिआरिफोरा गाग्लोबनायनि समाव मोनसे भिडिअ' केमेराजों लोगोसेनो खौरांगिरिफोरनि माखासे आगजुफोरखौ खहा खालामनो नाजादोंमोन होननानैबो मिथिहोदों। सोमावसारगिरि खौरांगिरिफोरा जार्नालिस्ट इउनियन अफ आसाम आरो दुलाराय आसाम खौरांगिरि आफादा बे दायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनो दाबि दैखांदों। बे जाथायनि बागै चामागुरि पुलिस थानायाव मोनसे गसर थिसननायबो जाबाय होननानैबो मिथिहोबावदों। मख'नो गोनांदि बे गाग्लोबनाय जाथाया चामागुरि उफ्रा बिसायख'थिनि सिगां बिजेपि आरो कंग्रेस मददगिरिफोरनि गेजेराव जानाय दाङाबाजिनि गेजेराव जादों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। नगाव जिल्लानि बेन्दोंआव चामागुरि एसेम्बलि बियाबनि उफेरा बिसायख'थिनि फोसावदिंनाय समाव हिंसायारि जाथायखौ बिथा खालामनानै बिसायख'थि आय'गा 2 पुलिस अफिसारखौ ट्रेन्सफार बिथोन होदों। समबारखालि बिसायख'थि आय'गनि बिथोन बायदियै एएसपि पार्थ प्रतिम सैकिया आरो कलियाबर महकुमानि एसडिपिअ रूपज्योति दत्त मोनहा गावबा गावनि थफ्लाखौ बोननो गोनां जादों। बिसोर सानैनि सोलाय एएसपि जयन्त बरुवा आरो एसडिपिअ चियामन्त शर्मामोनखौ थिसनदों। बिसायख'थि आय'गनि बिथोन बायदियै मख'नो गोनांदि चामागुरि बियाबनि उफेरा बिसायख'थियाव रायजोनि खुंथाय गोहोआव थानाय बिजेपि दोलो आरो हेंथा दोलो कंग्रेसनि हेफाजाबगिरिफोरनि गेजेराव दोलोआरि हिंसायारि जाथायखौ लानानै गोबां दुंहाव थासारि सोमजिदों। खर'सा आसामनि गलाघाट जिल्ला बेन्दोंआव सुरपटार महकुमा ओनसोलनि बरपटाराव बिस मोनजाफ्रांनानै सा 50 सुबुङा गोबानाय, खिनाय आरो खर'सानाय बेरामाव गोग्लैनानै देहा फाहामसालियाव थांनांदों। बादसापटार गामिनि जगदात्री फुजायाव बानायनाय प्रसादखौ जानानै बिस मोनजाफ्रांनायाव बे खैफोदा फैदोंमोन सा 50 सुबुंनि जिउआव। सुरपटार सिएइचसिनि डक्टरा मिथिहोनाय बादिब्ला आथिखालाव सा 18 सुबुङा एसे गोब्राब हालोदाव दं आरो बिसोरखौ फाहामथाय होगासिनो। नाथाय गुबुन माखासेया गाहामाव फैफिनबाय आरो बिसोरो दा खैफोदनि बायजोआव फैबाय। सिडली विधानसभा बियाबनि उफेरा बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा समष्टिनि बारग' एमपि आरो गण सुरक्षा पार्टीनि आफादगिरि नबकुमार सरनियाया हाग्रामा महिलारिनि बिपिएफ दोलोखौ मदद होनायनि हेंथायै जोबोद रागा जोंदों। अबर' सुरक्षा कमिटिया हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि कहुआ रिजर्टआव रबिबारखालि खुंनाय मोनसे खौरां मेलनि गेजेरजों अबर' सुरक्षा कमिटिनि नेहाथारि जन दासआ बारग' एमपि आरो गण सुरक्षा पार्टीनि आफादगिरि नबकुमार सरनियानि हेंथायै जोबोद रागा जोंनानै गोख्रोङै सोंखारिदों। अबर' सुरक्षा कमिटिनि नेहाथारि जन दासआ खौरां मेलाव रागा जोंनानै बुंदोंदि जाय समाव अबर'आ हारि आरो हानि थाखाय खौसेयै आवगायलांनो नाजानाय जादों, बेबायदि समावनो जिएसपि दोलोनि आफादगिरि बारग' एमपि नबकुमार सरनियाया बिटिआरनि बारग' मावफुं सोद्रोमा आरो एमएलए घनश्याम दासखौ लोगोआव लानानै मोनसे खौरां मेलनि गेजेरजों सिडली विधानसभा समष्टिनि उफेरा बिसायख'थियाव बिपिएफनि बिजाथिखौ मदद होनायनि फोसावनायाव जों सोमोनांदों होननानै बिबुंथि होदों। 2011 मायथाइयाव सोमजिनाय अबर' सुरक्षा कमिटिनि सोमावसारनायनि गेजेरजों अबर'नि भटखौ खेबनै क'क्राझार लकसभा समष्टिनि एमपि जादोंमोन। बेफोर गोख्रों बाथ्राखौ अबर' सुरक्षा कमिटिनि नेहाथारि जन दासआ खौरां मेलनि गेजेरजों नबकुमार सरनियाखौ सोंखारिदों। बराक सेरफांनि करिमगन्ज जिल्लायाव इटा बानायग्रा पाट्टायाव गिख्रंथाव अर खामनायाव गोबां रां बेसेननि खहा जादों। रबिबारनि हराव इटा पाट्टानि थाग्रा देराफोरा हरखाबै अर खामनानै सेवहांगार जादों। अदेबानि बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखिसै होननानैबो मिथिहोबावदों। हरनि 11 रिंगासोआव खामनाय बे अरखौ जायगानि सुबुंफोरा खोमोरनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय खोमोरनो हायाखैमोन आरो अर खोमोरग्रा दमखल गारि फैनाय समहालागै अरा सेवहांगार खालामजोब्बायमोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों।
दिल्लीनि मिउनिसिपाल कर्परेशना फोरमायथिनाय बायदिब्ला सोलिगासिनो थानाय 2024 मायथाइयाव दिल्लीयाव डेंगु बेरामजों सा 4533 सुबुंफोरा भुगिनांनायजों लोगोसेनो सा 3 सुबुंफोरा जिउ खहा जानायखौ मिथिनो हादों। मख'नो गोनांदि जोबथा बोसोर 2023 मायथाइयाव सा 9266 सुबुंफोरा डेंगु बेराम सन्देर जानायजों लोगोसेनो सा 9 सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन। बेनि अनगायैबो नभेम्बर दानावनो सा 472 सुबुंफोरनि देहायाव डेंगु बेराम मोननाय जायो। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव 14थि बाक्सा जिल्ला बड'लेण्ड एंखं गल्ड ट्रफी जोलुर फुटबल चेम्पियन 2024-25 इं मायथाइनि बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। बाक्सा जिल्ला डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव मुसलपुर हायर सेकेन्डारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय बे जोलुर गेलेनाय बादायलायनाया 11 नभेम्बरनिफ्राय जागायनानै 18 नभेम्बर खालारखालि थुंगेगोन। बे गेलेनाय बादायलायनायनि गिबि गेलेनाय बादायलायनाया 24 IRBN सरायमारी आरो मंगलियान स्पर्ट्स क्लाबनि गेजेराव जानानै थाङो आरो बे गोख्रों गेलेनाय बादायलायनायाव 24 IRBN सरायमारीया मंगलियान स्पर्ट्स हानजाखौ 1-0 गलाव फेजेनो। बे गिबि गेलेनाय बादायलायनायखौ बल किक अफ खालामनानै बेखेवनानै होयो 24 IRBN नि कामान्डेन्ट सत्य रन्जन सयकिया बिथाङा। बे गेलेनाय बादायलायनायनि सिगां मुसलपुर गोजोनपुरी पार्कआव थानाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो बाक्सा जिल्ला एबसुनि नेहाथारि नन्देस्वर बर'आ बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय गावनि जिउ बावलांनाय मुंख्लंफोरनि मुसुखायाव बिबार बावजेनो बाक्सा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि आफादगिरि हितेश बसुमतारिया। बे जोलुर गेलेनाय बादायलायनायाव बाक्सा जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि आफादगिरि हितेश बसुमतारिया बयबो रायजो राजानि मदद हास्थायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।